जे दनेश्वर गयारि बिथाङा जोंनि रनजित बसुमतारिया बियाव बिजाथि महरै गसंहैनाय लोगो लोगोनो जेनगोनखौ नुनानै रायजो राजाखौ बुजायख'नो हायाखै। बेनिखायनो बेबादि सिगि सग' खालामनानै रायजो राजाफोरखौ गावनि फारसे लांनो हायो नामा बेखौ बिथाङा नाजादों। नाथाय दनेश्वर गयारिनि बे नाजानाया मालाबाबो जाफुंसारा। बिथाङा फैलार जागोन, जेनगोना रोखा। रनजित बसुमतारिया जे देरहागोन बे एकदम सैथो खोथा। आं सिगाङाव बुंबाय थादों, गोजोन थासारियाव बिथांमोना राजखान्थि खालामनो रोङा। नाथाय बुलाय सोलाय नांलाय खमलायनिजों सिगि सग'जों दाबि धमखिजों बिथांमोनहा राजनिति खालामनो नागिरो आरो बिनिनो फिथाइ महरै मैया बे जिनिसा जादों होननानै आं सानो। जोङो माब्लाबाबो बेबायदि दावराव दावसिखौ जों लुबैया। UPPL हिसाबै जों जेब्लाबो गोजोन थासारिखौ लुबैयो आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे बेबायदि बांजाङि आखु, दाबि धमखि होनाय, सोरखौबा सिगिनाय, बेखौ जोङो मोजां मोना। जों बेखौसो मोनथिदों जे दनेश्वर गयारि बिथाङा जोंनि रनजित बसुमतारिया बियाव बिजाथि महरै गसंहैनाय लोगो लोगोनो जेनगोनखौ नुनानै रायजो राजाखौ बुजायख'नो हायाखै। बेनिखायनो बेबादि सिगि सग' खालामनानै रायजो राजाफोरखौ गावनि फारसे लांनो हायो नामा बेखौ बिथाङा नाजादों। नाथाय दनेश्वर गयारिनि बे नाजानाया मालाबाबो जाफुंसारा। बिथाङा फैलार जागोन, जेनगोना रोखा। रनजित बसुमतारिया जे देरहागोन बे एकदम सैथो खोथा।